Hai लोगोफोर नै आं दायो PUBG गेलेनो नागिरदों स्टार्ट खालामनो नागिरदों दिनै फार्स्ट टाइम लाइभ भिडिअ PUBG आंनि इउटुब चेनेलाव स्टार्ट मारिबाय नै नायलांबाय थादो लोगोफोरा दा दसे उनाव नुगोन फैलाय नङा दां बे स्टार्ट जागासिनो नै बे खामब्रा दानो नाङा हो फैद' नायबाय था आवाज आ रही है नंबर का मरजा मारना इनको Bring up voice chat. हेलो भाई Bring up voice chat. Oh, जी कॉल किया मा क्वालिटी कम ए 360 होगा मुझे कॉल था ओइ र' माइबा जाबाय सेस मैं बस सिंगल बनो जास पबजी पबजी निकल लग गया पबजी क्या हुआ रे भाई चल ले जाइए बनो भाई आपके कपड़े दो ना यार।
लोगोफोरा मबाइल नेट थायाबालाय मारै जानो बेलाय मानो